গায়ত্রী মিছিল দলা দলা হিমাতে সমর্থন গায়ত্রী মিছিল দলা দলা হিমাতে हामबाय जों दिनै 10 मजलिसपुर एसेम्बली कन्स्टिट्यूशननि खायसे बिसि जारगुरिया आबोनि आन्दाराव खायसे पारा दङ रसिराम सिपाही पारा होनो yang नवदिगानाव जों दिनै आरो खायसे रेलि खालायखा रेलि खालामनानै जे मेन इशु आबुंखा जों जतन साइमानाव जों तिब्रामाव था जों बुबाग्रानि नेतृत्वआव खोनासिनि 1500 युथ जुबक ताइसिनि टिडब्लिउएफ मिलुयै जों दिल्ली थाङै दङ আর দিল্লি অভিযানের রোগৈ जों তিনি কিছু এওয়ারনেস প্রোগ্রাম খেলাইকা আপনি আগল চিনি যে মেইন ইস্যু যে চিনি যে মেইন ডিমান্ড চিনি তিব্রা মথা এবা চিনি বুবাগ্রানি তাই চিনি তিব্রাসানি थांनानै चिनि तिब्रासानि थिनाङो जों साइक्लम जे चिनि मेइन डिमान्ड ग्रेटार तिब्रालेण्ड जों ग्रेटार तिब्रालेण्डआव जों कम्प्रमाइज खाया गामि गामि आमसे जों ते तामको सगरिमान जे बरताको फायाको जे बरताको बुजियाको जों बर तामके एवारनेस खाइतुइमा जों आपनो रगि चिनि रेलि बस खरन दिसालाइका तामनि मागा जों जनो साइमानो 70 बोसोरावमै चिनि तिब्रासारक बजा फाइसो पाइका जों अमनसे तलाते गोलगै मालिया जों तामको साकाते गानाय आदिगे नासि चिनि काइसेन डिमान्ड काइसेनो जे इशु आ इशु तो चिनि तिब्रासा मोथांजांनाय जों थानजा मांनाय थानजान बिसिनि जे चिनि मेन ग्रेटार तिब्रालेण्ड आ ग्रेटार तिब्रालेण्ड जों जेसेबां तुबनाय चिनि बुबागा नेतृत्व जों तुबनाय जों कक सिमि साया जों सामुंबाय जों सामुंनि बिसिनि जों फुनुंनाय जों तामको तुबिमान आनि बिसास दङ ताइसिनि 14 लक्ष 15 लक्ष जे तिब्रासा दङ माने जतनो एक बिसास दङ बुबाग्रा सिबिनो खरसा से लिडार बुबाग्रा सिबिनो खरसा जेनि नेतृत्व चिनि तिब्रासान थिनां जों गाहाम दिगे थाङै मानाय चिनि जे डिमान्ड ग्रेटार तिब्रालेण्ड जों तुबि मानाय केबो तुबि माया खरसान तुबि मानाय चिनि हानि बुबाग्रा जों पुइतुमा तंनाय जों लास्ट फाइट ताइ 12 मास 13 मास जागा समय दङ जों बारबार साव जारा बुजियाखौ आं बर बुजनो चेष्टा खायो जों 2023 एमएलए मिनिस्टार ना जों लास्ट फाइट थिनिया 2026 दिल्ली मिनिस्टार थाङै दङ आमनिसे सिगां जों तामुके चिनि जे दिल्ली मिनिस्टार सिगां चिनि तिब्रासान जों मोथाङै तलां मानाय जे चिनि डिमान्ड ग्रेटार तिब्रालेण्ड जों बेखौ मानाय आबो जों लास्ट फाइट साव दिल्ली मिनिस्टार खांके हाइनस जों कमिजाक आफुर बर फाइ सुबायनाय चिनि बस पपुलेशन दं चिनि जों जे ताबुक 31% मानि दं माने आबो दंला कमिट थानाय चिनि विधानसभा सीट कमिट थानाय चिनि जे मादाय सकताय आमर कमिट थानाय आबागै थानसा वन बयस कोनो देबार याग्रा करे जों थानजान बिसिं चिनि बुबागा नेतृत्व जों थानसा दै लामा मा हिमनाय थानसां खाके जों बिसास दं चिनि पुजि दं चिनि डिमान्ड जों ग्रेटार तिब्रालेण्ड तुबनाय हामबाय।